हेलो लोगोफोर, आङो मोनाबाबो बे भिडिअनि गेजेरजों मोनसे क्लेरिफिकेशन होनो थाखाय फैदों नोंथांमोननिसिम। बेनो जाहैबाय नैबे स्क्रिनाव होनाया आमन दैमारिया बियो आंखौ बिराद गाज्रि फानदों आरोना लोगोफोर मोनसे पस्टनि गेजेरजों। बिथाङाथ' रावबो नङा, बिथाङा जोंनि न'निनो मानसिमोन। बियो आंनिनो बिनानावनि फिसायमोन लोगोफोर। दाथ' बियो जोंखौ बिराद गिदिर प्रब्लेम क्रिएट खालामनानै गालांबाय। दाथ' बिथाङा जोंजों गैला, बिथाङा बबेयाव दं बेखौ जों जेबो मिन्थिला। ओमफ्राय बेखौनो नै दाखालै साननैसो सिगां आङो मोनसे पस्ट होदोंमोन लोगोफोर आंनि फेसबुक पेजनि गेजेरजोंहाय। माने बिथाङा ओरैबायदि खालामदों, जोंनि न'खरनिफ्राय बियो जोंनाव थायोमोन लोगोफोर। नोंसोरो भिडिअखौ फार्स्ट टु लास्ट नाय होमबानो बुजिगोन। बिथाङा जोंनावनो थायोमोन, हौवाबो हिनजावबो जोंनाव थायोमोन। ओमफ्राय बेयो ओरैनो गुमैजों फिसा बिजनेस मावफायोमोन लोगोफोर। मानसियाथ' जेबो मावनो रोंखाया, मानसियाथ' ओरैबायदि ड्राग्स फाग्ला, मा होनबावनो। जाखिनि मावनानै मोनो बेखौबो बियो बिजि थुजोबखायोमोन। बिजि थुबाल' जोंनि न'खरजों रायलायोमोन। ओमफ्राय जोंनाथ' जेराव न'नि मानसि होननानै अनबाय दोनबाय, बेखौ बेबायदि खालामगोन होननानै सानाखैमोन। बेखौ बियो ओरैबायदि खालामबाय जे गुमैनि फैसाखौबो बियो ओरैबायदि गोबां लानानै थांबाय। आङो माबायाव पस्टआव होखादोंमोन। ओमफ्राय बाबानि गारिबो लानानै थांबाय। आरो मामिया माने ओरैनो एसे मावनानै जाथोंसै होननानै बेनो गारि बायना होदोंमोन। गारिखौबो बियो फाननानै जाबाय। ओरैबायदि मुर्ख मानसि। बिजि थुग्रा मानसिखौथ' नोंथांमोना मिथिखायो, ड्राग्स जाग्रा मानसिखौ नोंथांमोना मिथिखायो। फैसा नङाबा थानो हाया, बिसोरनो जेब्लायबो फैसा नांगौ ड्राग्स जानो थाखाय। बुंबाबोथ' गाज्रिसो मोनोमोन, हिनजावखौबो बुयोमोन आरो जोंथ' जेबो बुंनो हाखायामोन। ओमफ्राय मा होनबावनो बिदि मानसिखौ लोगोफोर। ओमफ्राय थांबाय जोंनि न'खरखौ बेबायदि खालामलांनो नाङामोन, जोंनि न'खरनिफ्राय एसेबां खहा खालामनो नाङामोन। बियो हारसिङै थांबाबो जेबो नङामोन लोगोफोर। ओमफ्राय खिन्थु बियो बिराद गिदिर प्रब्लेम खालामलांबाय। बेथ' गामियावबो गैया, थांबाय जे दिनखालि थांदों लोगोफोर, बे दिनखालिथ' जोंनि फना बेनाव हाबाखै। फनखौनो बियो सुइच अफ लाखादों लोगोफोर। ओमफ्राय फनखौनो सुइच अफ लाबाय नालाय जोंनाथ' रावनाबो कल थांला। ओमफ्राय आङो बेखौ साननै नायदोंमोन लोगोफोर, साननै नायदों आङो। फन बुबाबो नाङा, न'आवबो थाङाखै आरो न'आवबोथ' बियो हाबनो हाखाला, गामियावबो बियो हाबनो हाला। गामियावबो बियो बैकट खालामजानायसो। गामियावहाय अनेक बार बियो सिखाव खामानि मावनानै, सिखाव खावनानै बियो बुजानाय लोगोफोर। बियो न'आव थानो हायामोन, बेखायनो जोंनावनो अननानैहाय दोनबायमोन आरो मोजां मावनानै जाथोंसै होननानैहाय। खिन्थु जोंनावबो बे खामानिखौनो मावबाय। ओमफ्राय दा बियो मय दं जों बेखौ मिथिया। बेखायनो आङो बेखौहाय पस्ट होदोंमोन लोगोफोर। जोंथ' बेखौ फन बुबाबो मोनखाला नालाय आङो बेखायनो फेसबुकनि गेजेरजों जाहाथे बहाबा खना खनलाफ्राव थाखोमानानै दङबा, सोरजोंबाफोर दङबा, जाहाथे सोरबाफोर नुनानै खोन्थाहरो साननानै आं बेखौ पस्ट होदोंमोन। ओमफ्राय बियो मा पस्टखौथ' बियो नुहैबाय लोगोफोर। जानो हागौ बियो दस्रा सिम इउज खालामदों। ओमफ्राय पस्टखौथ' नुबाय। दाना पस्टखौ नुनाय लोगो लोगो मा जाहरखो, माबाराव हिनजावनाव डाइरेक्ट मेसेन्जाराव मेसेज खालामहरबाय लोगोफोर। मेसेजआबो मा खालामहरखो, नोम्ब'आ आंखौ बेफोरबायदि होनाया डिलेट खालामनो थोनबा थोन, डिलेट खालामाबा नोम्ब'खौ आङो ओरैबायदि फानगोन, ओरैबायदि गाज्रि लिरनानै आङो होगोन आरो बिनि रिल्सफोरखौबो आङो ओरैबायदि पस्ट होना होगोन, ओरैबायदि हगारना होगोन जेन' नोंनि नोम्ब'आ ओंखारनो हायि बायदि। बेफोरबायदि बाथ्राखौ बुंबाय। आंबोथ' नायखादोंसो, नायनि बिनि हिम्मतखौ आंखौ मा लिरना होयो, मा होनो हायो। जेन'बा आंबो बेफोरबायदि साननाय फैबाय, राग जोंफुनाय नालाय आंबो। ओमफ्राय दानिया डिलेट खालामासैना आंबो, दसेयावनो आंखौ बेफोरबायदि लिरनानै पस्ट होनायानोसै लोगोफोर। नोंथांमोना हाबनानै नाय, फोथायाबा आं बेखौ बेसे सिगां पस्ट होदों आरो बियो आंखौ बेसेबांसोनि उनाव पस्ट होफिनदों, नोंथांमोना हाबनानै नाय। नोंथांमोना बेयाव हाबना नायबानो हमनो हागोन। आरो बिथाङा जे आंखौ फाननो सानदों, बिथांनि बुंनाय बायदिथ' आङो नंखाया। दिनैसिम आङो बेफोरबायदि गाज्रि खामानियाव आगान होफेराखै आरो आंखौ रावबो खोन्थानो रोंनाय नङा लोगोफोर, रावबो प्रुफ होनो हानाय नङा
आरो सारा दुनिया आंखौ नागिरबाबो आंखौ बेफोरबायदि गाज्रि खामानियाव आगान होदों होननानै रावबो प्रुफ होनो हानाय नङा आरो आंखौ मोननाय नङा लोगोफोर। आं दिनैसिम आं बेफोरबायदि गाज्रि खामानियाव आगान होफेराखै। आं मानो बेफोरबायदि गाज्रि खामानियाव आगान होनो? ना आंहा जानो जोबदों, ना आंहा न' गैया, ना आंहा बिमा बिफा गैया। बेखायनो आङो फरायनो मोनदों, मोजां फरायगोन। बेफोरबायदि लामायाव मानो आगान होनो? एसे एनै जोङो एलबाम बानायो, भिडिअसफोर बानायो, जोंहा बेफोरावबो एसे एनै मोनदेरनाय दङ आरो आं दिनैसिमथ' आं बेफोरबायदि गाज्रि खामानियाव आगान होआखै। आङो सानो जे इदिनो बर' हारिनि थाखाय एसे एनै बेफोरबायदिनो मेथाइ खनलांगोन, उन जोलैनि थाखाय मेथाइफोर खननानै गालांगोन। आं बेफोरबायदि साननाय दङ। आं मालाबाबो बेबायदि गाज्रि लामायाव आगान होनानै आङो आंनि फिउचारखौ गाज्रि खालामनानै लानो साना। सोरबा सोरबाथ' नेगेटिभ बुजिगासिनो दङ, सोरबा सोरबा शेयार खालामगासिनो दङ आंखौहाय। नोंथांमोना बुजिया हसिया बेफोरबायदि मोजां मिथिया मुङा प्रुफ मोना गारा नोंथांमोना बेफोरबायदि खालामनाया मोजां नङा। सोरबा लाइमोननि स्टेटासखौ गाज्रि खालामना होनाया नोंथांमोननि थाखाय बियो साबजाथाव नङा। मानो होनबा नोंथांमोनहाबो फिउचार दङ, नोंथांमोनहाबो बिदा बिनानाव फंबाय न'खर दङ, बिमा बिफा दङ। माब्लाबानि समाव माबा मोनसे जागोन, बेफोरबायदि सोरजोंबा माबा मोनसे ब्लेम खालामजायोबा नोंथांमोनाबो बेखौ गनायना लानाय नङा, नोंथांमोनाबो दुखु मोनगोन। बेखायनो नोंथांमोना एसे बुजिलायोबा मोजां जागौ। जाहाथे दा जोङो बेफोरबायदि खालामोबा बिथांनि गोसोआव माबायदि दुखु मोनगोन। नुथारदोंबा जेबो नङा लोगोफोर, नुथारनानै जेन'बा प्रुफ मोनथारनानै माबा मोनसे मोनथारनानै खालामनायखौ आं जेबो साना। खिन्थु उइदाउट प्रुफ नोंथांमोना जेबो मिथिया, बेयो जोंनि पार्सनेल प्रब्लेम। बेयो जोंनि न'खराव जानायसो। दिनै बे मुरखु मानसिया दिनै बेफोरबायदि जोंनि न'खरखौ प्रब्लेमाव खोख्लैनानै गालांबाय, हिनजावखौबो दुखु होलांबाय आरो जोंखौबो दुखु होलांबाय। आरो दुखु होनायजों लोगोसे मा खालामदों, गोबां खहा खालामदों लोगोफोर। बेखायनो नोंथांमोना एसे बुजि, नोंथांमोना बेफोरबायदि शेयार खालामनानै होनो नाङा। आरो दा बिथाङाथ' ओरैनो बारग'नाय नङा, बिथांखौथ' जोङो ओरैनोबाबो जों हगारखाया। जोङो माबा मोनसे खालामनो थाखाय जोङो राहा लामा खालामगासिनो आरो जोङो बेखौ ओरैनो हगारनाय माने बियो एकदमबारे बेबायदि खामानिखौ मावलांबाय थागोन आरोना लोगोफोर। बेखायनो आङो नोंथांमोनखौ रिकुवेस्ट खालामो, नोंथांमोना बेफोरबायदि पस्ट होनायखौ स्टप खालाम। जाहाथे नोंथांमोना एसे बुजिलायो आरोना लोगोफोर। आं बेखौनो खावलायदों नोंथांमोननिसिम, एसे बुजिलाय। नोंथांमोना माबा मोनसे प्रुफ मोनोबा हो, जेबो नङा। उइदाउट प्रुफ नोंथांमोना जोंखौ बेफोरबायदि बुजिया सोमजिया बेफोरबायदि दा खालाम आरोना। आं बेखौनो खावलायो। दाथ' नोंथांमोना बुजिबाय। आङो फैनोबो सानाखैमोन लोगोफोर। आङो एकदमबारे आं बायो ससियेल मिडियायाव दावराव दावसि जानायखौ आङो लुबैया। मानो होनना बुङोबा आं बेखौबो होआमोन। मानो होनबा बियो जोंखौ फनाबो अफ खालामबाय, जोंना फनाबो हाबा बबेबा खनाफ्राव दंबाबायो खोमा साननानै आङो होनाय जादों। आरो बेबायदि मुरखु मानसिखौ एसे सिनाय होनायानो मोजां। जोंनिल' नङा, माबा मोनसे उनाव सोरनिबाबो खहा खालामनो हागौ। बेखायनो आङो पस्ट होनानै होबाय। दा नोंथांमोना एसे बुजिदो। नोंथांमोना बेफोरबायदि गाज्रि कमेन्ट्स खालामनाय आरो सोरनिबा माबा मोनसे मोनथिया हसिया सोरनिबा